खुलुमबाय नैजिथि रंजालि बैसागो फोरबोनि बानजाय आफादनि आं आफादगिरि जों दिनै नै गरेस्वर PWD IB फिल्डआव रंजालि बैसागो फोरबोखौ फालिबोनाया दिनै 20 बोसोर जाबोबाय बे बिरगोस्रि हारिमु आफादनि दैदेननायाव दा बिरगोस्रि हारिमु आफादा जोनोम जादोंमोन 2002 मायथाइनिफ्राय आरो बे बोसोरनिफ्रायनो जोङो रंजालि बैसागो फोरबोखौ गरेस्वराव माने गाजा गोमजायै गासैबो बे गरेस्वर हालामाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ लानानै जों बे रंजालि बैसागो फोरबोखौ फालिबोगासिनो दङ आरो देग्लाय जों बेबायदिनो गाजा गोमजायै फालिगोन होननानै जों माखासे हाबाफारि लानाय जादोंमोन नाथाय COVID-19 बायदि जा गिलु बालु बेरामा फैबाय जाफिनबाय सिगांबो फैदोंमोन थांनाय बोसोराव जोङो फिरफिला बिर होनानैल' दोनथ'नो गोनां जादोंमोन जेबो जों हाबाफारि लानो हायाखैमोन नाथाय देग्लाय जोङो सरकाराबो बुंदोंमोन फालिनो हागोन होननानै नाथाय फालिनो हागोन होननानै दिनै रंजालि बैसागो बे समावनो माने गोदान SOP दिहुनना होनानै दिनै जोंखौ माखासे जों हाबाफारिखौ जोङो दोनथ'नो गोनां जाबाय दा थेवब्लाबो दिनै जोङो मैया फिरफिला बिर होनाय लोगोसे जोङो ओरैनो बयबो लोगो नांनानै मोनसे गोदान मोसानाय बादायलायनाय आरो लोगोसे जों ओरैनो हराव बे आफादनि दैदेनगिरिफोरानो जोङो जिरायनानै मोनसे माने खन्थाइ आवरायनाय मेल बेखौ खुंनानै जों मैया खन्थाइ आवरायलायदों रंजालायदों आरो बेखिनिखौनो जोङो मैया सेथि सानाव हाबाफारि हिसाबै जों फोजोबदों आरो दिनै नैथि सान बे नैथि सानाव जोङो दिनै गेवलां मोसानाय बादायलायनायखौ लाखिदों आरो बेनि उनावनो जोंहा जेवजा मोसानाय बादायलायनाय दङ आरो बिनि उनाव जोङो दिनैनि हाबाफारि हिसाबै जोंहा जेबो गैथ'लिया बिनि उनाव जों सासे माने मेथाइ खनगिरि लिंदों मिलौदो गारांजों मेथाइ खनगिरि बिथां नयन बरगयारि बिथाङा दा सफैब्ला जों थिग 5 बाजियाव जों बिथांखौ जौस्राङाव दैखांगोन आरो दैखांनानै जोङो जिहेतु गोदान SOP फैदों बे मथे ओरैनो 11 बाजियाव लागै सलायनो होदों थेवब्लाबो जोङो बिनि सिगाङावनो 9 बाजियावनो जोङो बे मेथाइ खननाय हाबाफारिखौ दिनैनि जा हारिमु आयदा बेखौ जों फोजोबगोन होनना सानदों आरो लोगोसे जोङो दिनै दा माने सेनिटाइज खालामनाय मास्क गाननाय बेफोरखौ जोङो खालामदों आरो ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनाय बे गासैखौबो जोङो मानिनानै दिनैनि हाबाफारिखौ जोङो जाफुंहोनो नाजादों आरो बे बिथिङाव गासै रायजो राजाफोरखौबो जों मदद हेफाजाब होनो थाखाय जों खावलायदों मानो होनोब्ला जोङो दिनै हारिमुखौ फोथांना लाखिनांगौब्ला जोङो बयबो थांनानै थानांगोन जेरैबायदि माने गिलु बालु बेरामा दिनै बे बुहुमाव सोंखारिदों ओंखायनो बिनिफ्राय जों बयबो रैखा मोननानै थानांगोन आरो ओंखायनो जोङो नेमखान्थिफोरखौबो जोङो मानिनानै सोलिनांगोन दा बे बिथिङाव गासै रायजो राजाफोरा जों मदद हेफाजाब होगोन होननानै आं आसा फारिबाय आरो खावलायबाय गरेस्वरनि बिरगोस्रि हारिमु आफादनि दैदेननायाव बैसागु फोरबो प्रत्येक बोसोरै फालियो एबा 20थि बोसोरारि बैसागु फोरबो बे आंखौ बेखेवगिरि हिसाबै बानजायबाथाय आंखौ आलासि महरै लेंहरदोंमोन बेयाव नुजाथिफैनानै आं फंनैसो बिबुंथि होनो मोननानै आं गोजोननाय फैदों आरो बेनि गेजेरजों आं मोनसे मेसेज होनो नागिरदों जोंनि BTCनि रायजो राजानिसिम गासैनिबो आंनिफ्राय गासैबो मोजां हामलायनाय अननाय सिबिनाय मोजां बावहरबाय जाहाथे नैबे बोसोराव आरो बयनिबो साननाया जे साननानै जों गोदान बोसोरखौ बरायदोंमोन बे साननायजों जाफुङो इसोरा जाहाथे बयनिबो साननायखौ जाफुङो इसोरा बयनिबो जानानै आं आशीर्बाद बिबाय जिहेतु मोनसे बाथ्रा
आरो जोंनि हारिनि मोनसे डिसिप्लिनखौ दा आं नुनो मोनदों सिगां बिदिनो गामि गामि मोसाग्लांनाय जायोमोन दा जोंनि बे बैसागुआ जे मोनसे डिसिप्लिननि मोसायो बेखौ फैसालियाव लाबोनानै दिनै मन्चआव लाबोनानै जे मोसानाय बेबस्थाखौ जोंनि बिबानगिरि बिथांमोना जे लाबोबाय बेनि थाखाय आङो बिराद गोजोननाय फैदों आरो बे जोंनि थाखाय मोजांसो बाथ्रा डिसिप्लिन जानाया नैबे समाव जे दाथ' कर'नानि मोनसे बिराद मोनसे बिश्व महामारि मोनसे बेमारनि मोनसे थासारि सोलिबाय थादों बेयाव बिराद माने गिनांगौबो दङ बेयावबो माने किसु माने कर'ना महामारिनि किसुमान सरकारि निरिखखौ मानिनानै बिबानगिरि बानजारि आफादनि बिबानगिरि बिथांमोना बेयावबो माने फिसायैब्लाबो खुंदों दिनैबो गरेस्वराव बेबायदिनो बिराद हाजार हाजार मानसि बिदि जायाखै खम मानसिखौ लानानै बिथांमोना बैसागु फोरबोखौ फालिदों बे मोजां जादों बेखौ दा जोङो रायज्लायनांगोन उनावहाय जों बेबायदि बैसागुखौ जोंनि बे बैसागु मारै जोङो लेभेलसिम लांनानै जोंहा बेबायदिनो जोंनि हारिमु बिफाननि जोंहा बिएमबो दङ जोङो रायज्लायगोन जाहाथे जोंनि बैसागुखौ मारै जों स्टेजाव लाङोब्ला जों माबायदि दायित्व जोंहा थायो बेखिनिखौ रायज्लायनानै थि खालामगोन जों मोसानाय बेयो गोमालाङो गोमालांनायथ' गोमालाङाखै जोंनावथ' गोमालाङाखै जों गामियावथ' दा हिन्जावफ्राबो मोनसे टिम दङ सिख्लाफोर बिसोर एक्सट्रा टिम जानानै गामियाव बिदिनो मोसायो बयनिबो न'खर न'खर माने बरायो आरो बिदिनो बोराय बुरियाबो मोनसे टिम दङ जोंनियावथ' बिदि गोमायाखै गुबुननिखौ आं मिथिनाया जोंनिथिंजाय बिदि गोमानाय नङा थिगैनो गिबियावनो गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आरो गोदान बोसोर बैसागोनि बयनिसिमबो अननाय आरो मोजां मोननायखौ आङो बावहरबाय दिनै नैबेयाव गरेस्वर आइबि फिल्डआव बोसोरफ्रोमबो खुंजाबाय थानाय बिरगोस्रि हारिमु आफादनि दिनै जोबथा हाबाफारि हिसाबै जोंहा दङ बैसागु मोसानाय बादायलायनाय आरो लोगोसे मोनाबिलि हारिमु बिलिफां आयदा दङ जोङो थांनाय बोसोरावबो कर'नानि थाखाय बैसागो फोरबोखौ खुंनो मोनासै बे बोसोराव मोजाङै खुंगोन होनना सानदोंमोन नाथाय आरो फिन जोंनि फुरा बे बुहुमावनो कर'ना महामारिया फैनानै बेमारा फैनानै दा नै बोसोरावबो जेरैबायदि खुंगोन सानदों बेबायदि खुंनो हायासै आरो गुबुन बोसोराव माने बहुत मानसि जायोमोन आरो सुबुं गौमा जायोमोन खिन्थु बे बोसोराव कर'नानि थाखाय मानसिफोरा गोबां खम जादों आरो जोङो सरकारनि जिखिनि नियम दङ नियम निति दङ बेखिनिखौ जोङो मानिनानै जोङो बे फोरबोखौ खुंनाय जादों जेने हाबनाय लोगो लोगोनो आखाइखौ सेनिटाइज खालामनाय खुगायाव मास्क गाननाय आरो जानथाय गोजान एसे ससियेल डिस्टेन्स मानिनाय थ' बेखिनिखौ जोङो नियम नितिखौ मानिनानै जों बे फोरबोखौ खुंनाय जादों थ' गोजोन्थों